amtani lukurok salai tonglai je 2 tariko hingkai chung baji soknani bago ready tongnai te abo haiklaino tongthoklai kana mo salainai obo kha busu uti kobengna madam আপনি কি যা সাইখানা রেখে জানা আবখাই কুবি কক ন কারণ जों साकाओ तंतुतुई सामुं ख्लाइमानि बाय ग्रासरुट लेभेलाव जे सामुं ख्लाइनाय रक आबोनि पार्थक्य बरक सिउ बरक बेबाक जागाओ कुना कुनि बेसर बासाराव थांलै सामुं ख्लाइ दंगो आबोनि बारक बरक सिउ जे ना चिनि सापोर्टार गोबां दंगो जों न बुइ बुट दिनाय हिनाय चिनि पयत तंमानि बागै बरक तंथकलाइजागै दंगो 2 तारिखो विजय मिছিল ख्लाइनानि रंनि आबिर सारै बाजि फुतिरिवै तंथकनानि हिनै बरक तिनि वानसुगै तंलाइमानि न सक्सेस उंथुं हनै आंबो आनि काइतरनि थानि सुरिनाय हामबाय पयला न लामसगो मेडम न मेडम सुंनानै मुजंखा बसे नरक इलेक्शन डिक्लेयार फुरनि सिमि सालब्रुम चयावै लुकुरंनि थानि बुबाग्रानि कक थांबाय पिरै दंगो ते माहाय कक पिरै तंमानि बिसिंगो तिनि पाइथाकनि जरा ते बुसकां 16 तारिखो ते एकदिन सालसालनि परे चिनि इलेक्शन भोट रिनानै थांनानै लुकुरं इंगे लुकुरंनो तिनि ताम कक सानामुजों बेलेखना हामबाय लामसगो नरकनगो मीडिया चैनल दंग तिनि लुकुरंनो आं कक कचारना मुसुमका हाइसे जों तिनि 31 तारिखनि सिमि जों बेलायखनो लेंलाइजाक बेलायखनो चिनि जरा केसेटनि बिसिंगो जरा कमनि बिसिंगो जों दर टु दर प्रग्राम रखलायै जों पाइद्रप उंखा जत जागाव सगै सुगै मानलिया हाइफानो जों तिनि लास्ट कैम्पेनिंग ख्लाइका अफारास्कर बिसिवो पार्टी ऑफिस जानाव बाजार सभा काइसा ख्लायै आकनै जों तिनि चिनि लास्ट कैम्पेनिंग पाइखा पाइमाने यागलो ताबुक जत बैन मालायै तंलायो ताइ लुकुरंनो आं अमति हिनेनो कक कचारखा जे जतनो काहाम कुरुं तंबायदि सुस्थ तंबायदि जों बुबाग्रानि थानसानि मारिनि याकनो जों क्राक ख्लाइनानि बागै फाइदि जों पाल बाक्सा ख्लायै खा बाक्सा कक बाक्सा ख्लायै जों तंलायानो जतनो काहाम कुरुं तंलायानो सुस्थ तंलायानो ताइ चिनि बसकांनि 16 तारिखनि जे चिनि बुट जों आदिनो रिनाय चिनि चंमारि जों आदिनो आनारस मारिवो बुट दिवै चिनि बुबाग्रानो जययुक्त ख्लाइनाय हिनै आं लुकुरंनो ककचारना मुसुंगो ताबुकबो चिनि बिसिंगो गोबां मा चिनि बसारक ताबुकबो फाइया तंनाय रनो आं कबंनानि मुसुंगो नरक फाइदि पाल बाक्सा ख्लायै जों सामुं ख्लाइथानिवो नरक बचुंनो लगेरि फाइदि नरक फाइका हिंकांकै चिनि तेकिसा फान बांनाय जों फान गोबां माने बिसिंतै ख्लायै जों चिनि अस्तित्व लड़ाईनि बागै जों जे फाइट ख्लाइ तंमानि चिनि पाइथाकनि चबा चिनि अ चबाव नरक लगेरि फाइदि हिने आं बरनो कबंना मुसुंगो दिनैनि सालो गोबां मा बीजेपी नि बिसिंतै ख्लायै मिटिं मिছিল ख्लाइ तंमानि जागाव आनि बरक खुंथाइ बारारकनो गोबां मा थांमानि नुगै बेलायखनो खाखामो बरकनि सिजानानि जरा ओंखा फाइसिदि चिनि बुबाग्रा चुनो लगेरि मानि अ पाइथाकनि चबाव जों पाल बाक्सा ख्लायै थानजा ख्लायै खा बाक्सा ख्लायै खा कुफुरनि बिसिंतै ख्लायै जों चिनि मानथाइ सक्ताइनि बागै जों जा जागाव जों काबलायै चिरि खगै चिनि बुबाग्रा खाकला बुयै चिरि बागै चिरि खगै तंमानि न जों जतनो साइमान लाइना नांनाय अजराव चिनि आमो थिनांनि बागै से चिनि सुखथाइ बरारा चिनि बागै चिनि अचबा चिनि जत जे उसलुयै तंनाय तिनि तिप्रासां थुं वानजुइ उंथुं तिनि मुगलि उंथुं तिनि मुस्लिम उंथुं हिंदुस्तानी उंथुं